खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि 24 नं मुसलपुर बियाबाव BPF दोलोनिफ्राय रिन्दाव बसुमतारिया टिकेट मोनगोनखौ मिजिंथिदों थामहिनबा हास्थायदों। BTC बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनावनो गासै राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेजों लोगोसेनो BPF, UPPL, GSP आरो APP दोलोआ गिबि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावखांबाय। नाथाय नैथि बिजाथि फारिलाइखौ रावबो दोलोआनो दासिम फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै एबा दासिमबो फोसावनाय जायाखै। बे नैथि बिजाथिनि फारिलाइयाव सोर मोनगोन दोलोनिफ्राय टिकेट बेबायदि दोलोनि मावथिफोरनि गेजेराव दाजाबदानखौ सानबाय थानाय समावनो 24 नं मुसलपुर बियाबनिफ्राय दोलोनि मावफारियाफोरा लाइमोन दैदेनगिरि रिन्दाव बसुमतारिखौ बिजाथि मोननो हास्थायदों BPF दोलोनिफ्राय। बे बियाबाव UPPL आरो APP दोलोआ सिगांनो बिजाथिनि मुंफोरखौ फोसावखांबाय। बिथाङा दाबि खालामदों दि जुदि दोलोआ 24 नं मुसलपुर बियाबनिफ्राय बिथांनो बिजाथि होयो अब्ला देरहानाया रोखा होननानै बुंथियो। दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा दुमनियाव फैगोन। दुमनियाव हेलिकप्टार रेलि दं। जोंहा दाख्लै थांनाय जिथु 27 तारिखआव PM बिजिरायदोंमोन। बे PM बिजिरायनायाव मोनसे डिसिसन जादों जे 27 तारिखनिफ्राय 30 तारिखनि गेजेराव टिकेटआ होगोन। बे लेखायैनो दिनै जोंहा जोंनि BPF दोलोनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव जमा जादों। मानो होनोबा आंबो सासे टिकेट दाबिदार BPF दोलोनि आरो आंखौ मोनगोन होननानै फोथायनानै दिनै जोंहा जोंनि दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव नुजाफैदों आरो। बेयाव बेसेबांसो माने टिकेट दाबिदार दं? सानै दं, अनसुमै बर' आरो आं। नोंथाङा टिकेट मोनगोन होननानै कनफार्म? मानो नङा, आंखौ 3.5 बोसोर 4 बोसोर सिगांनिफ्राय सारा दायथ' होदों समस्तिखौ हमथानायाव। बे लेखायैनो आंबो समस्तियाव दायथ' लाबाय थादों आरो लोगोसे सारा दायथ' लानायनि सिगां सिगां आंखौ बुंदोंमोन जे मुसलपुर समस्तियाव मोनगोन होननानै। बे आरो जुदि नोंथाङा टिकेट मोनोब्ला देरहानाय रोखा? मानो रोखा नङा जानो? थांनाय MPयावनो जों फेजेनदों, एलायन्सखौनो जों सिंगेलैनो फेजेनदों। एबारबो देरहानाय रोखा। बे आरो खोथाया। नोंथाङा टिकेट मोनोब्ला रायजोनिसिम मा इसुफोरखौ लानानै थाङो? जोंनि इसुआ जाहैबाय बेखार समस्या जोबनांगौ, डेभेलप जानांगौ, सान्थि थानांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव। ओनसोला डेभेलप जानांगौ बे आरो जोंनि लाइमोनफ्रा साखरि बाखरि मोननांगौ, बेखार जेंनाया जोबनांगौ, बेखिनि आरो। नोंथाङा हाग्रामा महिलारिसिम नोंथांनिसिम टिकेट होनांगौखौ माने नोंथाङा खावलायो? आंथ' सारनि सायाव आंहा बिसास दं, खारन सारा जि खोथा होयो लाखियो, बेखिनि आरो खोथाया आंना।